खुलुमबाय लोगोफोर दिनै साननैसो सिगां राजस्थानाव ओरैबायदि मोनसे जाथाय जालांदो जाय जाथायखौ लानानै दिनै गासै भारत हादरावनो आरोबाव खनसे सिन्ता खालामनो गोनां जादों साननो गोनां जादों जे जोंनि भारत हादरनि सुबुंफोरा आसलते माबायदि दिन नुनो हमबाय दङ जोंनि भारत हादरनि लाइमोन उन्दै उन्दै हिन्जावसा गथ'फोर आरो लोगोसे सिख्लाफोर आइजोफोर बिसोरनि थाखाय सरकारा मा सेफटि होदों बे मोनसे बिराद गेदेर कुवेश्चन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा नोंथांमोना मिथिगोन ओरैबायदि डेन्जारास घटना मोनसे जादों जाथाय मोनसे जादों जायखौ गासै भारत हादरावनो दिनै साननो गोनां बाथ्रा जानानै नुजाफैदों आरो बे जाथाया जाबाय राजस्थानाव सासे 13 बैसोनि उन्दै गथ' निजेनि लोगोनि न'आव थांदोंमोन आरो लोगोनि न'आव थांनानै ओंखाम जाखांनानै मोनानि 9 बाजियाव बियो न'आव फैनो थाखाय इ-रिक्सा गंसे लायो आरो न'आ ओरैबायदिबो नङा जे बिराद गोजान खाथिथार बिनि थाखायनो बियो ओंखाम जाखांनानै मोनायाव इ-रिक्सायाव गाखोयो आरो बै ड्राइभारखौ बुङो जे आंखौ न'आव दोनना फैथ' नाथाय बे ड्राइभारा मा खालामदों नाय बे ड्राइभारा खै हाजार मान थाखानि लुबाव बै गथ'खौ लाना थाङो गंसे हटेलाव आरो बै हटेलाव लांनानै बिखौ फानहैनानै जेब्ला गथ'आ न'आव मोनफैया बिमा बिफाया नागिरगासिनो थायो इमान गोबाव जाबाय गथ'आ ओजोंनिफ्रायबो ओंखारबोबाय फैनायाव 5 मिनिटल'सो नांगो इमान गोबावथ' नाङा नाथाय गथ'आ जेब्ला फैयासै नागिर मोनैयाव बिसोरो पुलिसनाव इनफर्म खालामहैयो जनायहैयो जे जोंहानि गथ'आ न'आव मोनफैयाखै आरो ओजों पुलिसाबो नागिरनो स्टार्ट खालामो आरो बे गथ'खौ बै हटेलाव बिखालि हराव लाखिनानै हटेलनि मेनेजार स्टाफ जेसेबां सुबुंफोर दोङो लोगोसे ड्राइभाराबो बिजों गाज्रि खामानि मावो आरो लोगोसे बे गथ'खौ हरबा बै गंसे हटेलनिफ्राय बेलेग गुबुन हटेलाव बै हटेलनिफ्राय आरो बेलेग हटेलाव हरबा सोलाय 12 सुबुंफोरा बिजों रेप खालामो होननानै मिथिनो मोनो आरो बिनि सानबा उनाव पुलिसा जायखिजाया बे गथ'खौ रिकभार खालामो जेबो जिउ गोमायालासेनो बे गथ'खौ न'आव गथायहरो नाथाय नोंथांमोना साननानै नाय बे हरबाया बे गथ' सासेया कुनु सिना जाना गैयै सुबुंफोरजों बेफोरबायदि खालामजानानै मा रखम फिलिंस बियो दिनै मोनबाय दङ नोंथांमोना साननानै नाय दिनै थांना दंबाबो बे गथ'आ थांना थानानैनो थैनाय रखम मोनसे सिचुवेशनाव गोलैनानै दङ दिनै सरकारा दिनै निउसफोरा कुनु बेफोर बाथ्राखौ निउसाव खोन्थिया बेफोर बाथ्राखौ नोंथांमोना हयथ' बे भिडिअखौ नायनानैसो मिथिदों जानो हागौ नाथाय जोबोद साननो गोनां बाथ्रा जोङो सरकारखौ भट होयो जोङो सरकारखौ सायख'यो जाहाथे जोङो सेफै थानो हायो जोंनि थाखाय सेफटि होयो नाथाय बिसोरो गावबा गाव दुनियाभरनि बडिगार्ड लानानै दुनियाभरनि पुलिस लानानै गावसोरखौसो सेफटियाव लाखिनानै सुबुंफोरा जेरै थै सिस्टेमा जि खालाम सुबुंफोरखौ लुथि जागासिनो दोङो फिसा गोरोन्थियाव पुलिसा हमनानै 50 थाखा 100 थाखा लाखियो फिसा गोरोन्थियाव बै पुलिसफोरा घुस जानानै सुबुंफोरखौ हगार हरो नाथाय इमान गेदेर केस हरबा सासे गथ'खौ बै थाइसे जायगा मोनसे एरियायाव फिदिं रेप खालामो नाथाय बे गथ' सासेखौ बिसोरो हमनो हाया बै रेपिस्टफोरखौ बिसोरो साजा होनो हाया जायखिजाया जोबोद दुखुनांथाव जाथाय नोंथांमोना मिथियाखैबा बे भिडिअआव नोंथांमोना मिथिबाय ओरैबायदि जाथायबो जोंनि भारताव जाबाय दं
जायखिजाया लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे गोदान भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।